जोङो बे समस्ति दानायनि बेरेखायै बिपिएफ हान्जाया डिस्ट्रिक्ट वाइज साब डिभिजन वाइज जोङो प्रटेस्ट खालामदों। जोंनो मोननै लकसभा नांगौ, क'क्राझार आरो उदालगुरि। क'क्राझार आरो उदालगुरि लकसभा नांगौ होननानै जोङो दाबि खालामबोदोंमोन, खिन्थु दिनै इलेक्सन कमिसनारा बे खोथाखौ खोनासङाखै। जेन हक दाथ' उपाय गैया, जोङो केस होबाबो बे आयेना जोंना सोलिनाय नङा। ओंखायनो जोङो सिरि थादों। दा फैगौ जिथु MP इलेक्सन जागोन दरं उदालगुरि लकसभा, बेवहाय जोङो बिपिएफआ गेलेगोन होननानै थिरांथा लाखाबाय। आरो दासिमाव जोंनि पजिसना दरं उदालगुरि लकसभायाव बिराद मोजां, एक्सेलेन्ट, माने बयनिख्रुइबो साबसिन बिपिएफ हान्जानि जिथु पजिसन, आरो जों देरहागोनखौ जों आसा खालामदों। सोरजों बांसिन जुजिनाय जागोन सार? बेवहाय जुजिनाया जोंना तिनिख'निया जागोन, कंग्रेस, बिजेपि आरो बिपिएफ। तिनिख'निया फाइटिं जागोन। मथथे बिपिएफआ बेवहाय बिराद मोजां दा दरं उदालगुरि लकसभायाव। सार नबसरनायखौ लानानै नोंथाङा मा बिजिरथाय? नबसरनि जिथु ST जिथु सार्टिफिकेट बेखौ केन्सेल जाबाय होननानै बयबो मिथिगौ आरो आंबो मिथिदों। दा फैगौ इलेक्सनाव बियो गेलेनो मोनगोन ना मोना बिनि खाथां इलेक्सन कमिसननिफ्राय दासिमबो जेबो खौरां गैथ'वा। आं बेखौ जेबो बुंनो हाथ'आ, बियो आयेननि बेपार, आयेना मा थिनो बेसो जागोन। बड'लेण्ड सुक्तिनि दिनै दिन बड'लेण्ड डे, बेखौ जोङो बोसोरफ्रामबो फालिबोबाय थादों। 22 बोसोर जाबाय। आरो बेवहाय जोंहा सुक्तिखारि हिसाबै जोङो बे बड'लेण्ड डेखौ अबजार्भ खालामनाया जोंनि दायथ'। आरो आं सानो बेखौ बयबो फालिनाया मोजां, बयबो फालिनाया मोजां। मानोना जोङो बे सुक्तिनि दारैनो BTCनि जेसेबां जाथि जनगोष्ठि दङ बयबो एफा एफाबाबो मुलाम्फा मोनदों। आरो जोङो गसंथानो हादों, माने इनफ्रास्ट्राक्चारनिफ्राय आरम्भ खालामनानै बा इडुकेसननिफ्राय आरम्भ खालामनानै जेखिजाया बिथिङावनो जोङो एसेबाबो जोङो जौगाहोनो हादों आरो जौगाहोनो हालांगोन होननानै आंहा मिजिं दङ। खिन्थु दिनैनि दिनाव जाय UPPLआ सरकार सालायगासिनो दं, बे BTC सुक्तिनि एखे क्षमताजों जाय क्षमताखौ लानानै सालायबोदों, बे एखे क्षमताखौ लानानैनो दिनै प्रमद बर'आ सालायगासिनो दं। खिन्थु बियो दिनै BTC सुक्तिखौ सनमान होनो रोङाखिसै, बियो जोंनि थाखाय दुर्भाग्यजनक। UPPLनि रावबो सोद्रोमा बा UPPL पार्टिनि रावबो मानसिया दिनै बे BTC सुक्तिखौ अनार होआखै। सार मुंख्लं नखरफोरनि मुंख्लं न'खरफोरनो जोङो आगोलाव रिहाबिलिटेसन होबोबाय, सोरनिबा साख्रि होबोदों, सोरनोबा एसे एनै रां मदद होबोदों। बे जाबोबाय, आरोबाव जाबावगोन, आरोबाव खालामबावगोन जोङो। BTC आरो BTR एकर्डनि गेजेराव सारनि मोनदांथियाव माबायदि डिफारेन्स? BTR एकर्डआ जिर', बियो सुक्ति नङा, बियो मोनसे एग्रिमेन्टसो। बियो जोंनि बायदि मोनसे सुक्ति जायाखै, एकर्ड जायाखै। बियो मोनसे एग्रिमेन्ट। नोंजों आंजों हा बन्दक होलायनायाव, हा बायलायनायाव जेरै एग्रिमेन्ट जायो बेबायदिसो बियो, बेहाय जेबो गैया। BTC खुंथायाव फैफिनगोनखौ मिजिंथिदों। BTC खुंथायाव फैफिननांगौआथ' रायजो राजाफोरनि सायाव निर्भर खालामगोन। जोंथ' दिनै प्रमद बर'आदि जेबो मावनो हायाखै, जिर', बे खोथाखौ जोङो रायजोफोरनि सिगाङाव बुंगासिनो दं। जेबो खामानि मावाखै आरो मावनोबो गोसो गैया। मावनो गोसो थायोब्ला मावनो हायो, मावनो गोसोआनो गैखाया बोरै मावनो हानो। खुंथायाव फैफिनोब्ला नोंथांनि ओरैबायदि मा खामानि मावगोन जाय नोंथाङा भिजन मिसन हिसाबै आजावो? आं बे प्रमद बर' बादि माबा भिजन मिसन बेबायदियाव गैयालै। जोंहा दंखायो, खामानि मावनांगौ दंखायो, जोंहा खामानि मावनांगौ दङ। जेनेबा BTC ओनसोलाव सान्थि आरो खौसेथि लाखिनाय, BTC ओनसोलाव उन्नयन लाखिनाय, बेफोर जोंनि माने टारगेट। जोंनि माने बियो जाहैबाय जोंनि मेइन स्ल'गान माने मेइन उद्देश्य। प्रमद बर'मोन बादि माबा फेस्टिभेल माबाफोर बेफोरबायदि माबा माबि खुंनानै फैसा बख'बाय थानानै जाग्रा मानसि नङा जों। बेनाथ' फेस्टिभेलानो हिसाब गैया, माबा मिसन भिजन बेफोरनि नामावथ' फैसा बरनना जागासिनो दं। पस्टारा गांलाब सिथाबगासिनो दङ। बे पस्टारनि नामावबा बेसेबां बिल बानायदों, माबा फुटबल पार्टि बिनि नामाव, बेफोरबादियावनो बेना फैसाया सेस। आरो बियो जेसेबां खरसा जादों बिनि लिमिटनि बारा। 100 थाखानि खरसायाव बियो 500 थाखा खरसा देखायनानै जागासिनो दं। बेना बिएडसो, जेबो मावाखै बियो। सार बिटिआर गोरोबथाखौ गोजोन गोरोबथा होनना बुङो। बे गोजोन गोरोबथा मा गोजोन, माथो एक्सट्रिमिस्टआनो गोदान दालागासिनो। मा गोजोन फैदों? बे NDFB जायफोर सुक्तिखारि लिडारफोर
आरो जायफोर केडारफोर बिथांमोनाव सोंबानो जाबायना बिथांमोना मा मोनदों मा गोजोननाय फैदों एनडिएफबिनि केडार लिडारफोरनाव सोंदो बिथांमोना बे सुक्तिनि दारै मा रिहाबिलिटेसन जादों मा मोनदों दिनैसिमबो केसाव दङ केस सोलिगासिनो दं दिनैसिमबो जेलाव दङ बबे सुक्तियाव नुफेरा सुक्ति खालामखांनायनि उनाव मानसिया जेलाव थायो बबे सुक्तियाव नुफेरा खालाय बबे दुनियाव बबे सुक्तियाव नुफेरा सुक्ति खालामनायनि उनाव मानसिया जेलाव थायो जोंथ' बेबायदि नुफेराखै आलफाखौ नुवाखै सुक्तिनि सिगां बिसोर आलसना पन्थी आलफानि जेसेबां जेलाव दं बिसोर गासिबो गजोब्बाय सुक्तिनि आगोलथ' गदों दा जाय सादिन आलफा फरेस्टफोरानि लिडारशिपआव जायफोर दं बिसोरल'सो हमजानायफ्रा गवाखै खिन्थु आलसना पन्थी आलफानि जेसेबां लिडार दं केडार दं गासिबो गजोब्बाय जोंनालाय मारैथो दाबो सुक्तिया जाना दाबो मानो गदिया रन्जन दैमारिनि बेलायाव मा बुंगोन सार रन्जन दैमारिखौथ' आं पावाराव फैब्ला आं बख'नो हायो आंनो बेयावबो टाइम नाङा सुक्ति खालामबाय दसा दं नंगौ दसा दं भुलखौ मावदों खिन्थु बिसोरो दिनै आगोलाव जा मावबाय जों दिनैनिफ्राय आरो बेबायदि खामानिखौ मावला होननानै प्रतिश्रुति होनानै सुक्ति खालामबायब्रा जोङो आरो मावला होननानै बेवहाय बिस्रा रेहाय मोननांगौब्रा मोनो नोंना एप्रसिंआनो गैयाबा बोरै जानो नोंना एप्रसिंआनो गैया नों सोरखौबा दाय होबा बोरै जानो सुक्तिखारिफ्रा एप्रस खालामनांगोन जोङो नंगौ जोङो ओरै भुल मावदों आगोलाव ओरै खालामदों खिन्थु जों दिनैनिफ्राय बेबायदि मावला होननानै प्रतिश्रुति होनानै सुक्ति खालामबाय बिनि उनाव मा थाखो आंहाबोथ' भुल दंमोन आंबोथ' बेबायदि खामानि मावला होननानै सुक्ति खालामदों बिनि थाखायनोथ' जेलनिफ्राय आंबो गदों केसाबो जोबदों दिनै आलफा आलसना पन्थी आलफानि लिडारफ्रा जों आगोलाव जा मावबाय आरोबाव जों गोदानै बेबायदि मावफिनला जोङो सान्थि थानो लुबैयो होननानै बिथांमोनाबो सुक्ति खालामबाय बिनि थाखायनोथ' जेलनिफ्राय गजोब्बाय आथिखालाव सरकाराव थानाय दैदेनगिरिफोरा बिथांनि सिगाङाव माबाफोर गिनाय सोर आथिखालनि जिथु सरकाराव थानाय दैदेनगिरिफोर सोर दैदेनगिरि प्रमद खोथाखौलाय आं मा बुंबावनो बेहालाय गावनि सिफियाव फैसा हाबबाय थाबानो जायो जेबो गैया क'क्राझार नोगोरनि आरएनबि लामाजों थांनाय बागानसालि वार्ड नाम्बार 8आव रायजो राजाफोरनि गोग्गो देहा लाखिनो थाखाय सानजोरां इन्टारप्राइजआ गोदानै जेनेसा वेलनेस प्राइभेट लिमिटेड बेखेवदों। बे सानजोरां इन्टारप्राइज आयुर्वेदिक गलायाव मानसिनाव जानाय गेदेर बेरामनि मुलिफोरखौ मोननो हागोन। किडनिकाव अन्थाइ जानाय, आथिं आखाइ जरा सानाय, लिभार गाज्रि जालांनाय, मोदोमनि माननाय आरो बेनि अनगायैबो बायदि गेदेर बेरामफोरनि मुलिफोरखौ बे सानजोरां इन्टारप्राइजआव लांफैनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइजआव गासै बेरामनि मुलिफोरखौ हलसेल राङावनो लांनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइज बिगोमाया फोरमायबावनाय बायदिब्ला नैबे 9954157149 जानबुं नाम्बारनि गेजेरजों नोंथांनि गोनांथि जानाय मुलिफोरखौ सुलाद लानो हागोन।